Hello everyone, आंनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै दख'ना गाननानै इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों। कनभकेसन प्रग्राम दङ। बिनि थाखाय जेवारियाव फैबाय नै। गोबावनि उनाव इउनिभारसिटि सहैसिगोनलाय। लोगो मोनसिगोन मानसिफोरखौ, लोगोफोरखौहाय गासिखौबो। दायो थांग्रोनोसै। नायलांबानो थाबानो जाबाय नोंथांमोना गासिखौबो प्रग्रामखौ होगोन आं। सफैबाय नै इउनिभारसिटियाव। भिउआ नै जेवारि मानसिफ्रा फैजोब्बाय नै। गभर्नर फैनो नागिरदों नालाय नै, ओमफ्राय रेडि खालामदों ट्रेडिसनेल डान्स मोसानो। नै मानसिफ्रा अडिट'रियामाव हनै जोङो दायो हाबहैसिगोन। फैजेनबाय नै जोङो, मानसिफ्रा दाबो फैथ'वाखै, जोंहा फैग्रोबाय। जेवारि ओइ थफि गैजाया, ओइ थफि गैजाया जोंना। जा दुखु, थफि दं साननानै फैबाय, थफियानो गैजाया। बैसिना हनै गल्ड मेडेलिस्ट पिएचडि बिसोरनासो थफि दं मालाय हनै। मानसिफ्रा दासो फुल बुरजा जाजोब्बाय नै। ओइ जाम्बा थांबाय नै बिथाङा अबेथिंबासो थांबाय आन्दायनानै हनै। गावसिना सिगाङावसो बर' देखायबायना। University and the guest of honor, Honorable CEM BTC. Ladies and gentlemen, the academic procession has arrived. All present are kindly requested to remain standing for the national anthem, followed by the state anthem and the university anthem. जोंना बेनोमोन। Ashraful Islam Ahmed Discipline History of Education 2023-24. जोब्बायबो नै। All others are requested to stay back in the convocation hall. सार्टिफिकेट लायनोसै दासो, ओमफ्राय ओंखाम जाहैनोसै, क्लास खालामसै। जोब्बाय प्रग्रामा। फट' सेसन जागासिनो दं नै मानसिफोरनि। जोंहाबो खेबजानोसै। माबायदि मोनदों? थफि मोनाखै। दुखु, थफि गैयिनि ड्रेसल', बयबो फट' लागासिनो दङ। आङोलाय रिंसारनि गल्ड मेडेलखौ लानानै हनै फट' खेबगासिनो दं बियो। मालायनि मोननायखौ दुखु होनदो। गल्ड मेडेल रिंसार टपारा हनै जोंना। मा गोलैखो? गभर्नर बिथाङा गेस्ट हाउसाव थांफिनसिगोन। तारा लाइन गारि नै। दहाय भिडिअखौनो लानो मोनासै प्रग्रामनिखौहाय।
प्रग्रामखौ भिडिअ खालामनो एलाउड गैयामोन ना ओंखायनो लानो मोनासै जोब्बाय दायो नै सोरखौ लोगो मोनखो आङो नों मानो फैफादों बेवहाय स्टुडेन्ट नङा गारा आं ना बेरायनो फैदों सिखौ नायनो हिन्जावनि सार्टिफिकेट लानो फैदों बियो थाङि दे थाथ' जाग्रा लायग्रोनोसै जोंहा थिंबो ब्लु ब्लु नै इउनिभारसिटियानो जिराय जिराय जालागासिनो मानसिफ्रा लान्च पेकेट जोंहाबो लानो लान्च पेकेट जानो थांगासिनो सानैजोंल' नोंसोरखौ दहायना आं खारा थांबाय डिपार्टमेन्टनि लोगोफ्रा जागासिनो माबायानो जेबो सफैयाखैनो डिपार्टमेन्टआव मा मोनजाखो रुटिल' जोंना रुटिल' जानो फैबाय नै बेवहाय मानसिफ्रा जागासिनो हनै 2000नि जाग्रा नै बेनो नायनि मा दङ 2000नि एप्लाइ खालामदोंमोन दा मा मोनजादों नायनि टुटा पुटा नै जेबो गैया साइजथारहाय मानो बिदि नै ओमफ्राय बेखौनो जानांसिगोन जादो गोसो हमथानानै बेखौनो इउटुब चेनेलाव नै दा बारबि नैबेनो बिथाङा मालिका जानायाव गोसो होदों गावखौनो मा सानथारखो ससमा हमै हमै हागासिनो गल्ड मेडेलिस्ट मोनदों ना मादोंथाय थबसेबो गैजाया दे आंखौ लाखोमा साब्रैबो ओरैनोबा खिफैदोंब्रा लाजाव गाहाथ' मा ससमा गानानै मा थाबाय थागो गाहा जायाफ्राबा खिफैनाय मोनांगासिनो दं नों हिन्जावालाय बोरो हिन्जावखौ गानानै फैबावबाय माबा जादों नोंहालाय जायाखै जानोसै आइसो बेना जाग्राया ओमफ्राय बिमानो खिथानांगौ बिमायाथ' नायखायो नै आबै नै मा जादों साइज मालाया मा जायो बिहा मा जायो आं बिदिखौ मोनथाम जाना फैबाय आं गायबोजोब्बाय आङो जाग्रोनोसै आंहा ओइ नों बेसेबां पइन्ट मोनालै देलाय खिथालाय आङो ब्रन्ज मेडेलिस्ट गल्ड नङा नोंसोरथ' प्लास्टिक मेडेलसोबा लाजां आंथ' ब्रन्ज लेभेलसो दाय देखायगोन आं बेसेबां पइन्ट मोना आन्दायगोन नोङो असाइस बासाइस नालाय बेजों जानांगौ आरो जोंहा आसारजों बेखौनो जानांगौ 2000 एप्लाइआव बेनो 10 गोजा गासिबो लागासिनो नै जेरैथिंबो फिल्डआवहाय बै मा नाममोनलाय हौवाफ्रा सानैया आयु नायलाय खामनायाव नै फट' लाखांबाय नै मानसिफ्राबो फट' लागासिनो नै पिएइचडि हल्डारफोर बेहाय फट' सेसन आं बिराद दुखु मिथिगौ आं सार्टिफिकेट मोनाखै बेहा मोनबाय मालाय देखायलाय नोंनि सार्टिफिकेटआ देखायजाया फारसेखौ आंनिखौ प्रिन्टखौनो खालामाखै बोरैबाथार एसे उनावसो मोनगोन आंहा थांफिनगासिनो जोङो दायो थांफिनसैसो ओमफ्राय ड्रेसनिया माबा ड्रेसखौ होबोफिननांबाय साइज मा होलायनांगौ दाय नै बेवहाय हाबलांनो नागिरबाय जोंहा बयबो हाबलांखादों लाइन गारि जोबनाय बिबार बारियाव एसे नायलांसै नै सफैबाय सेमेट्रियाव बिबार बागानाव बेयाव जों बयबो जमा जमि फुजोबनानै दंथारो नै बिबारा साइजथार हनै साइजथार मानो केमेरा बाव जेनेबा गावसोर थांबासो साइजथारहाय नै बिबारफ्रा दे फट' खेबनोसै आं नोंखौ थादो बै दालियाव थायो थां हनै बे गार्डआ नायगासिनो बिबार खानायफोरखौहाय पुलिसा नैबे मानसिफ्रा खालाबायो नालाय अबेबा थांलाबायो नालाय बेनि थाखाय
थांफिनसै दायो बिनिफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जों होनायनि थाखाय बेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय बाय